BPF एबा जायखिजाया राजखान्थियारि दोलोआव हाबनायखौ गोख्रों फिनजाथाय होदों एक्स NDFB फरामनि दैदेनगिरिफोरा। राजखान्थियारि दोलोआ 5 बोसोरनिल' बाथ्रा, नाथाय जोंनि जेंनाया 5 बोसोरजों जोबनानै थांनाय बेसाद नङा। एक्स NDFB फरामनि दैदेनगिरिफोरा सोरनिबा लब दिन्थिनायाव राजखान्थियारि दोलोआव हाबनो नाङा। बे जुक्तिगोनां बाथ्राफोरखौनो बुंदों एक्स NDFB फरामनि दैदेनगिरिफोरा। थांनाय माखासे सान सिगां एक्स NDFB फरामनि दैदेनगिरि बिग्राय बसुमतारी बिथाङा BPF दोलोआव आखाइ हमहैदों, नाथाय बेखौ लानानै बेनि सायावनो गोख्रों फिनजाथाय होफिनदों एक्स NDFB फरामनि दैदेनगिरिफोरा। बर' हारिनि थाखाय हाथियार दैखांनायनि उनाव राजखान्थियारि नारसिनथायनि गेजेरजों बारग' NDFBफोरनि गोनांथार जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय जोनोम होजादोंमोन एक्स NDFB फराम आफादा। गुबुन गुबुन माहारियारि आफादफोर बादिनो जिरायनाय गैयाजासे सान हर बारग' NDFBनि जेंनाखौ लानानै एक्स NDFB फरामनि दैदेनगिरिफोरा हाबा मावगासिनो। बेबादि समावनो एक्स NDFB फरामनि दैदेनगिरि बिग्राय बसुमतारी बिथाङा BPF दोलोआव आखाइ हमहैयो। बेखौनो जेंनानि सायाव गोथौयै हाबा मावफुबाय थानाय समावनो गावस्रालांनानै राजखान्थियारि दोलोआव आखाइ हमहैनायखौ खौरांगिरिनि सिगाङाव गोख्रों फिनजाथाय होदों एक्स NDFB फराम आफादा। फारसेथिं एक्स NDFB फराम आफादनि मावफारियाफोरा राजखान्थि दोलोआव हाबफैनायखौ दानो सानथ'नो नाङा होननायजों लोगोसेनो सम आरो थासारिखौ नायनायनि उनावसो बैफोरबायदि थांखिखौ लानाय जागोन होननानै बुंथिबावो एक्स NDFB फराम आफादनिफ्राय। बे समाव एक्स NDFB फराम आफादनिफ्राय बुंनाय आबुं बाथ्राफोरखौ नोंथांमोना खोनासं। खुलुमबाय मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि जानानै खुलुमनाय जासिग्रोबाय आरो दिनैनि जे प्रेस मिट बे प्रेस मिटआव बाहागो लानो हानाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBनि लोगो आफादगिरि सायख्लं बसुमतारी बिथां आरो लोगो आफादगिरि नायस्रां औवारि बिथां आरो जोंनि गासै दैदेनगिरि बिथांमोनहा बेहाय दिनै थुबुर जादों आरो गिबियाव आं बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय जे जों दिनै मोनसे गोनांथार जे बाथ्राखौ लानानै जों दिनै मोनसे क्लियार मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जे दाख्लै बावैसो जे जालांनाय बाथ्राखौ लानानै जे खान्दा बा बिग्राय बसुमतारी बिथाङा इन्डिभिजुवेलि दिनै मोनसे पलिटिकेल पार्टियाव दा BPFआव बिथाङा जयेन जाहैदों आरो जयेन जाहैखांनायनि उनाव दिनै बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB बे आफादखौ दिनै नाम लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जे दिनै आंजों लोगोसे दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा दिनै खावलायदोंमोन। दा बेवहाय बे बिथांनि थाखाय मोनसे जोंनि सायाव जे बाथ्रा बुंनायखौ सोरनिफ्राय अथ'रिटि मोननानै बिथाङा बुंदों बिनि सायाव जों दिनै गोख्रोङै बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंहा जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे दिनै अर्गेनाइजेसन आरो बे रावनिबो बेनाराव जों दिनै गैया आरो बेवहाय उइदाउट कनसार्न दिनै सोरबाया फरामनि अथ'रिटिनि उइदाउट कनसार्न दिनै इन्डिभिजुवेलि जयेन जाहैनानै जोंखौ बाथ्रा बुंदेरनायनि सायाव जोङो गोख्रों रावै सोंखारिदों जाहाथे बिथाङा बे रावखौ बुंनो नाङामोन। इन्डिभिजुवेलि गाव दिनै जयेन जाहैदों सिरियै गाव पलिटिकेल लेभेलाव थानानै खामानि मावनो बिथाङा हयथ' सानदोंब्ला मावहैनाया सिरियै थांनाया मोजां। दा बेवहाय जोंनि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बा अर्गेनाइजेसनखौ लेंहरनांगौ बा बुंनांगौनि जेबो खोथा गैया जाहाथे बे बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों आरो जों इउनाइटेड फराम अफ एक्स NDFBआ दिनै गोथौ आरो गुवार बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों दिनै मोनसे ज' जादों आरो बेवहाय गोबां जोंहा जेंना दं जोंहा बे जेंनाया दिनै सुस्रांजानायनि लामायाव फैयाखै। दा बेखौ पलिटिकेल भाबै प्रेसार होनो थाखाय
जों दिनै मोनब्रै जे गावस्रानानै थानाय जे आफाद बे आफादा दिनै जों गोग्गोमै खौसेथि जानानै जों सरकारखौ दिनै प्रेसार होदों आरो बे प्रेसार होनायाव दिनै जोंनि इउनिटिनिफ्राय सोरबाया दिनै गुगालांनो नागिरदोंब्ला बेवहाय हयथ' एसे सिन्था खालामनाया मोजां जोंनि इसुखौ जोंनि जेंनाखौ जुदि बोस्रांनांगौबा जों इउनिटियै थानांगोन आरो इउनिटिनि गेजेरजोंसो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायाव दिनै बे जाफुंसारगोन जों बेखौ हास्थायो ओंखायनो आं लोगोफोरखौ खावलायनो लुबैदों जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं जाहाथे गोनो गोथो सिन्था खालामनाङा दिनै पलिटिकेल पार्टिया दिनै बे बोसोरबानि थाखाय खिन्थु जोंनि जेंनाया सोरबा बोसोरबाजों जोबनाय बे जिनिस नङा बेखौ बोस्रांनांगौब्ला जोङो दिनै गोग्गोमै खौसेथियै थानांगोन आरो जायफोर सिस्टेमाव थानाय मानसिफोरखौ जोङो दिनै जों ज'यैनो बाथ्राखौ बुंहोनांगोन बेखौसो जों दिनै हास्थायदों ओंखायनो जोंनि जेसेबां इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दं बिथांमोना जाहाथे गोनो गोथो जानाङा दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां दैदेनगिरि दं दिनै सान हर जिरायाखै दिनै जेंनानि सायाव सिन्था खालामदों जेंनानि सायाव दिनै नाजादों आरो जेंनानि सायाव दिनै सोरखौबा लोगो हमनानै बाथ्रा बुंदों प्रेसार होदों खिन्थु दिनै जों मिडियानि गेजेराव बेफोर बाथ्राफोरखौ दिनै बुङाखै खिन्थु स्पेसियेलि जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया बे बोसोरसेनि गेजेराव गोबां खामानि मावदों बहुद खामानि मावदों दिनै जोंनि जे थांनाय समफ्राव जोङो दिनै दिल्लीयाव लोगो हमहैनानै बाथ्राफोरखौ दिनै फोरमायदों जोंनि जेंनानि सायाव दिनै स्टेट अफ गभर्नमेन्ट अफ आसामावबो दिनै जोंनि जेंनानि सायाव दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया दिनै जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों दा बेवहाय जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया मोनसे गुरुत्त जों होजादों आरो बेखौ नायोब्ला जोंनि सेंग्राफ्रा दिनै गोदाव सोराव जानाङा दिनै खौसेथि इउनिटियावनो थानांगौ आरो बबेबा मोनसे सोरनिबा प्रल'भन सोरनिबा मोनसे लब देखायनायाव जाहाथे इन्डिभिजुवेलि बाथ्राखौ सिन्था खालामनानै माने राजनितिकफ्राव जाहाथे बाहागो लाया जइन जाया आं बेखौ खावलायदों जोङो टाइम एन्ड सिटुएसना जेब्ला फैयो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिया बे बाथ्राखौ सिन्था खालामगोन खिन्थु दायो जोङो जेंनानि सायावनो दिनै खौसेथियै सिन्था खालामगासिनो दं आं बेखौ जोंनि गासै कलिग्सफोरनि गेजेराव आं फोरमायहरनो सानो इउनाइटेड फराम अफ सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससीबी जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिस एमएससीबी जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन एमएससीबी जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव एमएससीबी जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव